Thank you. Pungkaham tei jotono no tring bisikatali belakya hambai tei chibaya paro tini bisikatali puilani salo 1431 ni Tripura irani bisikatali salo sini Tripura hasteni joto lukurongo kaisa koktoma kaham yapana musugo thanai sale satam sikang जों जे petition file kemeni Tripura High Court जों jotono saimano tabuk sini जे खुमलुंग आमसयनि जे एडिसि दंमोनि एबा सारा त्रिपुराव जे एडिसि दंमोनि अब गवर्नर बिनि यागो पावर एजिउम खायै जत क्षमता नाहारै ताबुक एडमिनिस्ट्रेटर अपॉइंट खायै ओ एडिसिनो सालब्रै दं ओंखाय सिनि आइनो सुइजाक दङ जे जरा फाइके बनो इलेक्शन मा खलायनाय चंबारि मा खलायनाय चंबारि खलायै लोकनि जे हामजाकमानि बरकनो चंगै ओ काउन्सिल नो मा सालबनाय फियाबा गवर्नर बिनि यागो पावर एजिउम खायबानि पावर नाहामानि यागोल जों साइबानो जे लुकुनि चंबारि तयै अब बरकनो अपॉइंट खालायजागलिया एबा इलेक्शन नंलिया आबोनि बागै जों कायसा PIL फाइल खायखा श्री अपु देबरमा वर्सेस स्टेट ऑफ त्रिपुरा एंड अदर्स आजागा 7 जना पार्टी दङ इंक्लूडिंग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया स्टेट ऑफ त्रिपुरा स्टेट इलेक्शन कमिशन बरंगो जों पार्टी खायै कायसा PIL खायखा ओ PIL नि थ्रु तैनो दाबुक जों राज्य सरकारनो सानै दङ जे तारातारि जोंनि खुमलुं जोंनि त्रिपुरा सानि रिप्रेजेन्टेटिभ नि यागो याफारिनानि बागै दाक्ति दाक्ति इलेक्शन खायै इलेक्शन अलरेडी बेलाय लेवै थांखा आबोनि बागै दाक्ति दाक्ति ओ इलेक्शनाव खायनायनि बागै जों PIL खायखा तै तिनि आबोनि हियरिंग फर मोशन होनखा तिनि अ केस एक्सेप्ट होनखा तै जत रेस्पोंडेंट दङ तिनि नि सिमिनो नोटिस याफारजाखा फाइनाल बुसकां तालनि 6 तारिखआव अमनि हियरिंग मानि यागुलो जों सायमानाय फाइनाल अर्डार मानखाय एडिसिओ इलेक्शन बुब्रो उंनाय इया एबा अर्डार माननाय जतराना हामबाय।